हेलौ लोगोफोर, नै जों दायो दंफैयो क'क्राझार मागुरमारिनि साहा बागानाव। नै ओरैजाय नायदो, नै जों बाहाय बेरायफैदों दसे सम ओरैनो, माने मोनसे जायगायाव थांनो नागिरदों, ओमफ्राय बेवहाय ओरैनो हाबलांनो होननानै बेरायलांनो होननानै फैनाय जादों आरो। सिनारिफोरा बिराद मोजां, नायलां। Abida, harimu? नै आंना फिसालाया बेरायनो मोजां मोनदों खोमा, ओंखायनो थफि खायलाब-लाब हमलायलायनानै थाबायलागासिनो। आंनि बुरि बिदि जालांसिगोन, गोरलै-गोरलै रोदोम होफिनसिगोन। नै आंना फिसालाया फट' लानो नागिरदों। मामिनिखौ नायदो। नै मामिया खेबदोंना? दाफोरा रोदोमबोगासिनो नै। गोथां बिराद मोजां जादों सिनारिया, एखेबारे ओरैबायदि साफा नुखायो आरोना। बे जाबाय क'क्राझारनि साहा बागान, ओरैबायदि समायना, माने जेरैथिंबो माने गोथां, जेरैथिंबो माने बिफां-लाइफां, ओरैबायदि मोजां आरो। नायदो, गाहाय गोजौ लामा, बेसे मोजां समायना। जोंनि जायगायावबो जे बेबायदि दङ, बिराद गोग्गाथाव। माब्लाबा गोसोफ्रा दुरबल मोनोब्ला, माब्लाबा गोसोफ्रा गिलिर मोनोब्ला, बेफोर जायगाफ्राव बेरायोबा जानो हागौ बिराद मोजां मोनो आरो मोजां मोनगोन। सोरबाफोर मालाबा गोसोफ्राव दुखुफोर मोनोबा दसे सम बेवहाय बेरायफैयोब्ला जोबोद मोजां मोनगोन। नोंथांमोनाबो बेरायफै, मालाबाफोर फैयोब्ला, क'क्राझारफ्राव फैयोब्ला बे जायगायाव नायलां। सोरबाफोर फैफेराखैबा, आरो फैफेरनायफोरनि थाखायथ' आङो बुंनो थाङा, नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। मानो होनब्ला बे जायगाया बिराद कमन, जोबोद मोजां। बयबो बेरायफैखायो जोंनि एरियानि मानसिफ्राथ'। नोंथांमोना नायफै, जोबोर मोजां। आरो नै ओरैहाय हास'जोब्बाय नै दा। नै आंना फिसाला जोबोद मोजां मोनदों खोमा, ओंखायनो फैदों एखेबारे नै थाबायथिंलागासिनो। नों मोजां मोनदों हारिमु? नों मोजां मोनदों? गाखोनाङा जाम्बालाय, गाखोनाङा। मानो गाखोनांगौ? गाखोनाङा। फुरा गोजौ गाहाय आरो जायगाया, एसेबाबो हाजोफोर बायदि, बांद्राय गोजौ नङाबाबो थिग मिडियामनि आरामनो साहा बागान गायथावथावखामोन। सोर सासेया जे बेबायदि गोसोखांनानै बेहाय जायगायाव गायजेनखो, दा बिराद मोजां जाबाय। गायै गायै एरलांबाय, गुवार जालांबाय। नै मा जालायखो? थफसिखौ मानो गाहरखो? नै बिबै मोननाव मोनफैनानै जि गेलेफैबाय दाना। दे बिदिब्ला अननानै शेयार आरो साबस्क्राइब खालामलायदो, अननानै साबस्क्राइब खालामथार दे। दे बिदिब्ला दोनथ'बाय, बाय बाय।